phải thường Asibat khai di pia bala chin madam na marok supply mai ka kai kung nan ba dai yang thau tam thau gấp đi बेलेगखन हामबाय दिनै दिनाव राधा महनपुर बिसि अबंहंकै 4 नम्बर वार्ड बिन्दामुरापारा ओ जगह जों फायलायगा दिनै एज ए दूर टू दूर कैम्पेन ओ जगह फायै बेलेगखन खाकचांखा दिनै अनेक चाक्रा रक हमै रक मानथालिया बर एकदम खातंलायना सिंनायजा आं मालाय बरबो खूब खुसिंखा ओंखाय आंबो बरनो नुगै बरक जे आनो नासिङै दंमानि आ खबर खोनावै आं बेलायखनो बर माने कामनो मुसुंगा खाबु खाकामका बर आनो तामनि बागै नासिंगा बर बुबाग्रानो एकथाय बेलायखनो हामजागौ हायसि आसो बयस्क बरक साव जों जेसे साक गोथां दंसा बुबाग्रानो लगिरि थानायनि बरक सामानि बनि कमिटमेन्ट नुगै आं बहायनो बेलायखनो बखा दंथका ओंखाय जों अबनो वान सुगानाव हायसि आसो अख्रा रखसे बुबाग्रानि प्रति आसो के तानुङै दंखाय যারা তারপরে বুবাগ্রানি বাগै ওয়ান सुगमायर बरनां अन क्यामेरा साना मुचुंगु फायदि जोंते थानजांलायनाय जोंनि थानजा जायखमाथो जोंनि लामा जोंनि बुबाग्रा जोंनि बागै लामा जों केप्लें खालाय सामै दङ अ लामाथै जों थांलायनाय बुबाग्रानि मुचुंथै दंनाय जोंनि हानोजों दिफ्लिं नारलायनाय हामबाय